Hello friends, बरायबाय चेनेलाव पिन खनसेबाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा फाइनाली गुड निउसआ बेनो RRB Group-D नोंथांमोननि एग्जाम डेट ओंखारबाय जेराव जों एप्लाइ खालामदोंमोन 2024 आव। पोस्टआ गासै 32,000 नि बारा दङ। जों बेखौ नायफिनगोन आरो लोगोसे सिलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन, बेसेबां नोंथांमोना मा डकुमेन्ट्स नांगोन जों A to Z नायगोन। बिनि सिगां जायफ्रा नैबे बड' इनफो अफिशियेल इउट्युब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे अपकामिं लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो। दा गोबां सोंनो हागौ BTC मा जागोन। स' BTC साख्रिया इलेक्शन जोबनाय उनावसो जाफिनसिगोन, बेखायनो अक्ट'बरावसो चान्सआ दंसै। दा जों RRB अफिशियेल वेबसाइटआव फैबाय आरो फैनाय लोगो अके। स' फैनाय लोगो फार्स्टनि आपडेट नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो बिनि एग्जाम डेटखौ जों नटिसखौ मोननो हागोन। बेनो जाबाय Group-D हिसाबै एबा लेभेल 1। दा जों बेखौ नायनोसै क्लिक खालामनानै जे नोंथांमोननि आनजादा माब्ला जामारगोन। दा बेनो जाबाय अफिशियेल नटिस रिलिज खालामबाय आरो बेयाव नोंथांमोना एग्जाम डेट होनोबा जों गोबां सानदोंमोन अक्ट'बराव जागोन सानदोंमोन, नाथाय मा जाबाय जे 17 नभेम्बरनिफ्रायसो जागायसिगोन। बेनो जाबाय नोंथांमोननि Group-D एग्जाम अके। थ' नोंथांमोना मोनदों 17 नभेम्बरनिफ्राय जागायनानै डिसेम्बराव जोबगोन आरो एडमिट कार्डआ जायखिजाया नोंथांमोना मा ओरैबायदि मोनो एग्जाम सिटिखौसो नायग्रोनांगौ। एग्जाम सिटिया एग्जाम डेटनि 10 डेज सिगां नोंथांमोना मोनगोन आरो लोगोसे एग्जाम नोंनि डेटनि सानब्रै सिगांल' नोंथाङा एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' दायो एडमिट मोनथ'नाय नङा, अफिशियेल वेबसाइटआव दङ, नोंथांमोना टेनसन गैया। लिंकआ दङ डिसक्रिपसनाव, बेयावनो चेक खालामबाय थानो नोंथांमोना हागोन। दा बेनो जाबाय Group-D हिसाबै आरो एग्जाम हैनो थाङोबा आधार कार्ड कम्पालसरि लांफाथारनांगोन, मानोना बेखौ नांगौ जायो। दा बे जाबाय नोंथांमोननि Group-D हिसाबै। दानिया मा पोस्ट दंमारोमोन बा बेसेबां भेकेन्सि दंमोन जों बेखौ दायो नायनोसै। दा बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशन। दा बेयाव नोंथांमोना गोबांथार पोस्टआ जों मिथिदों जे गासै 32,000, नाथाय बे जाबाय अल इन्डिया। दा RRBआ एप्लाइ खालामदोंमोन, बेनो जाबाय थांनाय बोसोराव डिसेम्बराव जादोंमोन। एन एग्जाम डेटआ फैनानै नभेम्बराव एबा डिसेम्बराव जासिगोन। गोबां टाइम लाबाय। इनिशियेलि सेलारि होनोबा 18,000, नाथाय बे नङा, गोबां बारा जागोन। जेब्ला जइन जायो अब्लाथाय गोबां सेन्ट्रेल पेकेज मोनगोन। बैसो 18निफ्राय 36 मोन, बाट जोंनि एसटि एसे बारा मोनदों। देन पोस्टआ 32,438 पोस्टआ दङ अल इन्डिया, नाथाय आसाम एबा नर्थ इस्टआव एक्सट्रा पोस्टआ दङ, एसटि लाइनबो दंखायो, टेनसन गैया। स' बेखायनो एग्जामखौ हैथार आरो एग्जाम हैयोबा मोजां बाथ्रा। एग्जाम फिसखौहाय 250 रिफान्ड मोनफिननाय जागोन अके। देन बेखौ जों मिथिबाय आरो बेयाव अनलि एग्जाम गैया, एग्जाम पास जाबाथाय फिजिकेल टेस्टबो दङ आरो बे फिजिकेल टेस्टआ माबादि जों बेखौ नायफिनजोबगोन। दा साख्रियाथ' ओरैबायदि मोजां, बे जोबोर मोजां। दा फार्स्टआव बेनो जाबाय कम्पिउटार बेस्ड टेस्ट CBT अनलाइन एग्जाम जागोन स्टेज 1आव। बेयाव पास जाबाथाय फिजिकेल टेस्ट दङ दे। स' फिजिकेल टेस्ट होनांगोन आरो पास जाबाथाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन लोगो एन्ड बेनिफ्राय मेडिकेल एग्जामिनेसन नोंथांमोनखौ गासै मोनब्रै स्टेजाव माने रिभिउ खालामगोन आरो अके। आरो बेयाव पास जाबाथाय काट अफ लानानै नोंथांमोना साख्रि गनाय जागोन आरो जइनिंआ नर्थ इस्टआवनो जागोन। दा बेखायनो एग्जामा 90 मिनिट्स टाइम मोनदों। अनलाइन एग्जाम दङ, 1/3 नेगेटिभ मार्किं दङ, साबजेक्ट वाइज दङ, बेखौ नायना लादो। गासै नोंथांमोना टटेल कुइसना 100 कुइसन मोनदों अके। सिलेबास वाइज दंखाजोबो, बेखौ फल' खालामबाय था। नेगेटिभ मार्किं दङ नोंथांमोना अके, बेखौ जाहाथे नोजोर बोयो। दा बेखिनिखौ जों मोनथिबाय, बेनो जाबाय सिलेक्शन प्रसेस। दानिया नैबे माखासे हमना ला सिलेबास वाइजआवहाय साबजेक्ट दं, बेखौ नायना ला मोनगोन डिसक्रिपसनाव PDF फाइलआ दङ दे। दानिया फिजिकेल टेस्ट टेस्टआ हौवाफोरा ओरैबायदि दङ, एग्जाम पास जाबाथाय नोंथांमोना माने बे खामानि मावग्रा एक्सुवेलि Group-D हिसाबै अब्ला 35 kg वेट बानानै नोंथांमोना माने जानथाय जाबाय 100 मिटार्स 2 मिनिटआव कमप्लिट खालामनांगोन। खनसेल' चान्स मोनगोन, बारे मोननाय नङा अके। आरो बे जोबनाय लोगो आरोबाव फिन खनसेबाव बेनो जाबाय 1000 मिटार्सखौ नोंथांमोना कमप्लिट खालामनांगोन 4 मिनिट्स 15 सेकेन्डआव। माने नोंथांमोना खारनांगोन आरो बजा बानानै अके, माने बजा अजन बानानै बेखिनिखौ कमप्लिट खालामनांगोन टाइमिंआव अके। स' बेखौ बुंदों। देन नेक्स्ट हिन्जावफोराबो दङ फिजिकेल टेस्ट। बेनो जाबाय हिन्जावफ्रा एसे खम 20 kg वेट बानानै 100 मिटार्सखौ 2 मिनिटआव फोजोबनांगोन, खनसेल' चान्स मोनगोन अके। देन बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव बेखौ पास जाबाथाय 1000 मिटार्स नोंथांमोना अजन बानानै थाबायनांगोन बा खारनांगोन 5 मिनिट्स 40 सेकेन्डआव अके। अनलि 1 चान्स। स' दायो जोङो पस्टखौ नायनोसै। दा पस्टआ गुवाहाटि जनाव जोंहा बेसेबां दङ होनोबा बेनो जाबाय 2048 पस्टआ टटेल दङ दे, ST SC OBC गासैबो लानानै आरो बेखिनिखौ जों मोनदों। बेनि गेजेराव ST लाइनबो दङ। स' जों ST लाइनाव जोङो पास खालामनांगोन आरो बेयाव मोजां नाम्बार मोनोबा नोंथांमोना आनरिजार्भआवबो थांनो हायो। स' बेखायनो नैबे ST लाइनखौ नायबानो जाबाय। पस्टआ गासै 153 दङ दे। बेनिफ्राय आनरिजार्भआव गोबां दङ, 828 पस्टआ दङ।
दानिया बाव पस्टआ आलदा आलदा दङ बेनिफ्राय 10 पास खालामनो हागोन आइचाइ दंबाथ' मोजां आरो गैयाबाबो जेबो नङा जायखिजाया 10 पासआनो बेयाव एलिजिबल एबा साख्रि मोनगोन आरो दा डिपार्टमेन्टआ आलदा आलदा दङ माने गोबां रोखोमनि डिपार्टमेन्ट थायो नालाय आरआरबिनि आन्दारावनो जेरैहाय हमना ला मेकानिकेल दङ इन्जिनियारिं दङ इलेक्ट्रिकेल दङ बे टाइपनि आरो ट्राफिक दङ पइन्ट्समेन दङ पस्टआ बेबादि रोखोमनि दङ दा बेनो नभेम्बराव आनजादा जागायसिगोन मोजाङै होदो नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था फरायबाय था आरो बे जोबनाय लोगो लोगो गुबुन गुबुन एसएससिफोर गोबां रोखोमनि पस्ट फैगोन सेन्ट्रेल लेभेलाव नोंथांमोना जिंगा दासि दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट